जि गरम न' लोगोफोर बोथोरा ओंख्रिजों दाखालिनि एग्जामा माबोरै जाखो दाखालिनि एग्जामा माबोरै जाखो फरिखाया मोजां बेसेबां नाम्बार मोनगोन 64 इंलिसाव 64 ए इंलिसाव बेसेबां खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआबो माइ गायनो थांनाय आङो दहाय माइ गायहैदोंमोन ना ओमफ्राय आंहा माइ गायनायावहाय मोनसे घटना जाबोदों सुनि ग्रह नांबोदों भिडिअ ससे लादोंमोन आरो आङो ओमफ्राय बेखौनो एसे देखायनो नागिरदों आरो दानि भिडिअआवहाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बेखौ देखायनायनि सिगाङावनो आङो नोंथांमोननावहाय मोनसे कुइसन सोंहरनो नागिरदों जुदि नोंथांमोना खोन्थाहरोब्ला खोन्थाहरनो हागोन आरो खोन्थाहरोब्ला आङो गोसोखौबो गोजोननायबो मोनगोन मोजांबो मोनगोन कुइसना ओरैबायदि माने आंनि भिडिअआव मालाबा कमेन्ट फैयो आरोना बांद्राय फैया फैनायालाय खनसे खननै फैनाय नुयो आरो कमेन्टआ ओरैबायदि खोन्थानोबो लाजिनायबो मोनो बुंबाय थाब्लाबो दुखुबो मोनो अब्लाबो मालाबा समाव लाजिबांसिनब्लाबो खोन्थाना लाब्लाबो मोजां जायो नालाय बेखायनो आं खोन्थानो होननानै सानदों आरो बाजैया प्रेगनेन्सि ट्राइ खालामदोंब्ला गोखा गोखै मोनजाया खारै मैगं मोनजाया आनारस फिथाइ मैथ्रु फिथाइ बायदिसिना मोनजाया बिदि लिरना हरनायखौ आं नुदों आरो ओमफ्रायो आंथ' मोनथियाना जेबो माने आंथ' प्रेगनेन्सि जायाखै जानायालाय लोगोफोर अब्लाबो माने आङो ट्राइ खालामबाय थायो नालाय ओमफ्रायो मिन्थिना लानाया मोजां आरो न' सिगाङावनो मिन्थिना लानाया मोजां ओमफ्राय मा मोनजाया मा खालामनाङा बेफोरखौ आङो जेबोखौनो मिन्थिया मात्र गिलिर थिखांनो मोना माया बिदि होननायखौल' मिन्थियो आरो आङो ओमफ्राय जानाय लोंनायनि सायावबा जेबो मिन्थिया ओमफ्राय आङो गोखा गोखै खारै आनारस फिथाइ मैथ्रु फिथाइ गासिबखौनो जानाय जायो जेबो बासन खालामनाय जाया ओमफ्राय आं सानफ्लांलायलांदों आरोना कमेन्टखौ नुनानै बेफोरखौबो मोनजायाब्ला बिदिब्ला आंथ' बेफोरखौ बिराद जानायानो जाफ्रामो बेफोरनि थाखायबो जाबायबायादां होननानै सानफ्लांलायलांदों आरो आङो हारसिंनो बिनिखायनो जायफोरा मिथियो जायफोरा बेबि मोनखांबाय नोंथांमोना एसे खोन्थाहरलायलायबा मोजां मोनगोन आरो आङो नोंथांमोना आंखौ बियो इउटुबनिसो मानसि होननानै सानलायलायनाङा भिडिअनिसो मानसि होननानै सानलायलायनाङा सोरबा न'खरनिनो मानसि जाहा आयंनिनो फिसाजो जाहा आब'निनो फिसाजो जाहा आब' अनजिमा जाहा आगै अनजिमा बेफोरबायदि सानना लानानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनगोन आरो बेबायदि हेल्प खालामलायबा मोजां मोनगोन ओमफ्राय बै कमेन्टआव आंखौ बेफोरबायदि मोनजाया माया होननानै लिरना हरनायखौ नुनानै आं बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो खोन्थाहरबावबानो जाबाय आरो जाय मिथियो माने आं दायो प्रेगनेन्सि जायाखैब्लाबो सिगांनो मिथिखानानै लाबा मोजां जायो होननानै आं सानना लानानै सोंहरनाय जाबाय नोंथांमोनाव ओमफ्राय आरो मोनसे खोथा माबाबो नुदों आरो आङो मावजिफोरखौ बांद्राय अनोब्ला प्रेगनेन्सियानो गथ' मोननो रोङानो बिदि होननायबो नुदों आरो आङो अबेसे नंमारगौना नंमाराथाय बे बाथ्राया आङो बेलेग मानसिनिफ्रायबो खोनादोंमोन आरो ओमफ्रायो नंमारगौबाथ' गिनोसो ओंखारबाय आं मावजिखौ आंथ' जोंहानि मावजिखौ अननायानो जामारो जानाया जोंहानि मावजिया ना गैयाब्लाबो खाम जानो बायो ओमफ्रायो जाहा ना गोरान आसार बानायनाय दङना थेमायावहाय बेखौ आङो मालाबा मावजिनो खामजों लगायना होयो आरो आं ओरैबायदि सानो आरो आयु बिसोर मालाय बेसेथो गोजा जाबाय थानो बिसोरबोथ' गोथाव जानो लुगैगोन ना होनना साननानै आङो मालाबा ना गोरानजों खाम लगायना होयो ओमफ्राय स्लिम जायो मोजां मोनलायलायदों हाय अथसाहाय ना गोरान मोनजाबाय होननानै मोजां मोनखोमा बिसोरो आरो मालाबाथाय खाम गैयाबा बिस्कुटफोरबो होयोना आङो ओमफ्राय आंजों अनजानो मोननानै बांद्राय खिथु जाबाय बिसोरो दाबो आंनि खिथुआवनो दङ माननै बुंदुना दङ आं रायलायनाय खोनासंगासिनो बिसोर सालाफोरा ओमफ्रायो
कमेन्टखौ नुनानै आं गिनो ओंखारबाय मावजिखौबो अननो बाबाय साला बिसोरो इसेबां मोजां अनबाबो बेबायदि साव होबाथ' दुखु मोनगोन ना न'आ लोगोफोर ओमफ्राय आंना सोंनाया बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय दहाय आङो माइ गायनो थांनायाव मा काहिनि जानाय एसे देखायलांनि ओइ उन्दु उन्दु मेव मेव गाबबाय थाबा जाया नायलाय माबायदि आंखो माबायदि नायखोलायनांगौ उन्दु उन्दु बिदि गाबबा मोनजागोन नामा नोंसोरो साला खामानि मावा दामानि मावा दा दैज्लां बोथोरफोराव खामानि मावनांगौ मानांगौ थु जलदि थु फाथो खाहैनो थु आलासि जाहैनो जाहा जाहानि मावजिया बुजिसोयोहाय लोगोफोरा आं बुंनायफोरखौ ओमफ्राय रायलायफिनसोयो आंजों नाथायबा आंसो बुजिया आरो अननोबो ओंखारो न'आवनो थाबाय थानायखायनो केरेला फ्राय ओमफ्राय नै दालि रुनाय आयौ बेखिनिजोंनो जानोसै दिनै ना मुथु ओमफ्राय मुथुआ नै गरम बोथोरावनो अर सायदो मुथु गरम बोथोरावनो अर सायदो मुथुआ दै फुदुंदों अर सायाखै दै गुदुं लोंनो जाहा बिनिखायनो फुदुंबाय सोरबा सोरबा आंखौ बुङो नालाय ससमा गानबाय थाबा बोरैबा नुयो गानाबासो मोजां नुयो होननानै ओमफ्राय आंहाबो मोजां नुजानो लुगैयो नालाय बिनिखायनो दसे गानथ'लायाखै आरो मुथुआ जाबायमोन सान्दुं गैया दिनैबो मोजां बोथोरा एसे माबा आरो जोम जाबायमोन नामा होनदों साफोरखौ सोना लाखाजोबसै मोनजोब्बाय मोननायालाय माथ्र फिल्टिंआव सोनांगौ साखौ ओमफ्राय गयफोरखौबो आइयानो दहायनो लांखाजोब्बाय जों लाना थांसै आरो मनालाय थांखो नै मटर भाजा मानसियानो खमथार नालाय माइ गायग्राफोरानो बेनिखायनो माइ लादो आरो साथाम ना साब्रैल'सो होनदों दा थांबासो नुहैसिगोन ओमफ्रायो नै साहायाबो गाइखेर साहा ओमफ्राय सोरबा सोरबा मालाय मटर भाजाजों फानलुबो जानो लुगैयो नालाय बेनिखायनो फानलु थाइनैसो एवना लादों फानलुफोरा बर' सिख्ला आंखौ मालाबा समाव जि लोदो नुयो ओमफ्राय आरो मालाबा समाव जि रानथारनाय नुयो हा आं दैखौ मैया इसानखौनो लोंबाय लायालै नांला मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव जेनिबो आखा फाखा खाम दामना होग्रा गैयाहाय लोगोफोर मुथुआ माने खाथियाव थाबा खाम दामना होगौमोन मुथुआ माबा दरजा मारिगासिनो ताला मारिगासिनो बहाबा थांबाथाय ताला मारिनानै गालांखानांगौ जायो ना लोगोफोर न'खौथ' इदि मारियालासिनो गालांजायाना बेबा सोर फायो मा हाबगोन मा खालामनानै लांगोन पात्ता मोननाय नङा न' ओरैनोबा आजिखालिनि जुगा सिखावनि जुगसो जोंहा सिसि केमेरा दोनखायो सिखाव फायबाबो अब्लाबाबो सिसि केमेरायालाय मा सिखावालाय मासि न' बे सिसि केमेराखौलाय बोख्लायनानै माखौ खावना लांगोन पात्ता मोननाय नङा ओरैनोबा सिखावनि सालुआ ओरैबायदिखाहाय न' लोगोफोर खाट्रासो मुथुआ दाबो साबि मारिखाङाखै नालाय बिनिखायनो आं बेबायदि फेक रायलायबाय थाथ'दों आरो गय जाना लाबाथाय आङो बिदिनो जि जेव रायलायफ्लांबाय थायो ओमफ्राय आरो गय जायाबाथाय बुगब थाफ्लांबाय थायो गय जाबा मानो जेव रायलायफ्लाङो आं बेखौ हमनो हायो एसे निसा नाङोना मानसिफोरा निसा नांबा बिदिनो फेक फकिलाबायबाय थायोना बिदि आरो आंनि मथेब्ला जाबाय मा थांबाय हायाव खनसे मोनबा हाय होनोबा आंनि लोगोफोरखौ इउटुबाव हाय होनदो दे हाय मोजां बुंबोला हाय धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि लोगोफोर माइ गायनो दोनना फैनोसै आंखौ जामुफ्रा हालेवनो रोङा लोगोफोर ट्रेक्टरबो सालायनो रोङा ट्रेक्टर गैयाब्रा नांगोलबो एवनो रोङा माथ्र खोथियाफोरखौ माय राननो रोङा आरो आसि केजि लोगोफोर जामुफ्रा आं खिथाना हरदो आं 49 जामुफ्रा आसि केजि बर' सिख्ला आंलाय रंजालि मावथि बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव जेनिबो आखा फाखा
आलासिबो जाहैगोन बायदि जादों दिनै न'आवहाय माने जोंहा आब'बो फैदोंना आंहा ओमफ्राय बेयाव लिंहरदोंमोन आङो बिसोरबो फैनो सोलाबाखै जोंखौसो लिंहरदों ओमफ्राय दाउबो बुथारगोननो जोंहाया दाउ बुथारबाथाय आंखौ गोसोखाङो आंखौ बांसिन गोसोखाङो आरो बिदिनोसै न' बिमाफोरालाय बिदिनो माबा माबि जाबाथाय गावबा गावनि फिसाफोरखौ गोसोखांखायो ओमफ्राय जाहाया आंखौ बांसिन गोसोखाङो आरो दानाथाय आंखौ बांसिन मानो गोसोखाङो बेखौबो एसे खोन्थाना होनि जाहा मिथुलाहा बे न'आवहाय बेदर जानाय जायाना ओमफ्रायो बाहेरफोरावलाय मोनजायो बेयावसो जानाय जाया बेखायनो गोसोखाङोदां आरो ओमफ्राय लिंहरबानो थाङो आंबो जानोखायनो थाङो आंबो बिमा बिफा थानायावनो थांखायाबालाय न'आ लोगोफोर बिमा बिफानि अननाया ओरैनो एसेबां बेलेग जाखायो रावजोंबो रुजु जाया बेनिखायनो थांखायो आंबो लिंहरबाथाय ओमफ्राय दा र' थांनोसै आं न'आव दिनै फाथोखौनो लांसामसै ओमफ्राय नैबेखौ आइया बे न'नि आइया आरो दुब्लियाव थांदों नालाय माबानो मोसौनो गांसो लायनो थांदों दा हानानै दोन होननानै बुंदोंमोन आंखौ दा हानानै गालांसै आंथ' दिनै न'आवसो खाम जाहैसिगोन नालाय न'आबो बारा गोजान नङा आधा किल'मिटार 1 किल'मिटारल'सो ओमफ्रायो जानानै मोना फैफिनसै आरो आङो बे माबा इउटुबाव भिडिअ बानायबाय थाबासो बेबायदि रायलायबाय थानाय जायो नामा हारसिंबाथाय जि गोदाव सोराव मोनखायो आङो ओमफ्राय बिराद मोजां मोनो आङो भिडिअ बानायनो आं भिडिअ बानायनो मोजां मोननानैनो एकदम भिडिअ लालाबाय थायो खादाखियाव दोनथुना लानि लेवारबो थायो न'आहाय गिलु बालुनो ना सान्दुं दुंनायखायसो गैया नामाथाय दाखालिथ' बाननानै होथारबाय आंखौ लेवारा जि अरना होदो ओमफ्राय फाथोआबो दोंसाबसोयो मैथायासो गैया हैद सोर बेलाय बिबारि आइ बिबारि नै जाहानि बिबारिया दसेनो देरबाय बिबारि हाय गांसोआनो गैया माथो माखौ जादो बिसोरलाय आसोलफोरा नै फाथोखौसो जाजोबना दोनदों माखौ जादोनो देहाय दे जा जोंबो जाग'नो हाखायाना फाथो एसेबां बुरजा नै दायो जोङो न'आवहाय थांगासिनो एसे मोनाबाय आरोना न'निबो एसे फिसा फिनला खामानि दंमोन खामानिफोरखौ मावनानै गारबोखाबाय आइया दुब्लियाव दंहैयोमोन नालाय बेखायनो एसे मोनाबाय आरो जोंना थांनायानो एसे मोनानिखासो खबरानो ओंखायनो ग्रोब मोनानानै फैबाय आरो नै जोङो न' मोनहैथारसिगोन ओमफ्रायो गारिखौ जों बै लामायाव गारबोबाय जोंहाना लामाया फिसा नालाय मुथुआ मालाय बेग बानानै मा लाबोदोंथाय बिबोनांनि दख'ना हरनायनो माबाखौ आखाइनिखौ बिस्किट आलु सब एसा गाज्रिनायखौनो खोनास्रायासिनो जों गाज्रिनायखौ ओमफ्राय नै इयावहाय नाबो लाबोदों मानैसो ओमफ्राय बेयावहाय स्प्राइट ओमफ्राय आरो बेयाव जाग्रा दङ माथाय मिथिला आं जों फैनायजों गारनाबो थांना होनायजों जाबाय रुपुलु मार बिना आइ उथि नै थान्दा लाबोदो लोंफाय रो माथो मानसिफ्रालाय नै बिथिंजाय दाउ गोदागासिनो जोंहा दाया मा दाउथाय दाउला खासि सेब जालांसै दिनै दाउला खासिजों दैज्लांनि दाखालि सेखा बुंनायफोरा थै थांदोंना थै खम जादों नालाय बेनिखायनो थै बारायहोनो जाफैलायबाय आरोना दिनै खिन्थु आं बायथ'आ माइ होना होलाय मिका मा थांनाय नुब्लाना माइ गायनानै गोसोम जाबायहे नोङो माइ गायसोनायदां खै थाखा जाखो माइ गायनायनि हाजिरा 10 थाखाल' सोरानाव गायनाय दे ओमफ्राय आनै ओमफ्राय 10 थाखाल' मोनबाय मालाय बेलाय सोर बियो उदिनिया सोर उदिनिया सोर बेलाय सोर एक्ट्रिस
Abu chemistry senawalah, na aboria. Serius ya, abu chemistry na aboria. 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 Hara Marbina lai. Marbina. Oi Marbina. Marbina. Kala. Kala. Nai nas tunggu nengah. Kala. Kata. Tong. Neng mai gaya ke? Malai mi ke dos tangan bay ne, mai gaya na ni na halai. Yang liang na nol nu. Abi di bam jada. Ham, akai ham. Ham. Malap tu kari. No bulan lah meo. Hei, tu dah ni. Tung. Hayan. Thang aku. Kamu jangan lewat nak apa? Dia hayan le, Mabina. Macam thada naik nak. Hai. Konto ni geram le dah. Ada deh, thada deh. Tak kali ni jam apa dia kah? Macam. Besang number mana? 64. 64. English apa sang? 64. Sampai ada mama tu. Macam. 40 Sampai yang mama. Taruh nanti kita sangkut. Hai, dah lah kasih alu jeng. Sampai manusia boleh mai gaya nani sih sembrem jam ya ada. Dia kan jangan ada kan ya. Kilo. Macam sudah aku sembah. Bidi aku sembah uti kan nani pun. Neza bibo binanaw sat tamjों दिनै बोरैबा ग्रोब लोगो मोनलायलायदों आरोना बिदिनो आरो खाफाल नांगौ लोगो मोननोबो आं फायबाला नै जोंहाबो न'आव फायनाय जाया आरो बे फायबा आं फायनाय जाया बेबायदि जाबाय थायो आंथ' दाखालिबावसो न'आव फायदोंमोन ना ओमफ्राय नैबे जाहाबोखौ लिंहरबाय थादोंमोन ओमफ्रायो मालाय फायनो सोलाबिखाय फायासै ओमफ्राय लोगो मोनलायासै आरो ओमफ्राय दिनै लोगो मोनलायनायखाय एसे भिडिअ लाबाय एसे सोमबेबे जाबाय फायनानै ना गुरफायबाय थादों मानसिया ना गुरफायबाय थानायानो सोमबेबे जाबाय ओमफ्राय नै जाहा रुफुलाबो माइ गायबाय थादोंना ओमफ्राय एसे सोमबेबे जाबाय आरो ओमफ्राय आं बारा गायनो मोनाखै नालाय ओमफ्राय बारा सोमबेबे जाथ'वाखै आरो ओमफ्राय जाहा दागिबो बिनानाव साथामजों मोखां नायलाय बेदर अरस्लिं जानोसै न' दाउला खासिखौ साखिनो थाखाय नै बेखौ लाबाय बेयो बिखाखौ आं साखिगोन बिखाया आंनि फेभरेट बिराद मोजां मोनो आङो बिखाखौ दाउफोर जाबाथाय बिखा मोनजाबासो सान्ति मोनो आरो ओमफ्राय नै जाहा रुफुलुआ नै बेखौ बिराद गोथाव मोनो बिराद फेभरेट बियो मा बुस्थुथाय जानो आंबो मिथिया जिखुनु आं बिदि गरम दोना जाखायो मा बुस्थु मिथिया इखौ दाउदै बायदि आरो ओमफ्राय उथुमायसो दाफाय उथुमाय नङा इयो माथाय मिथिलाय लांला खुनदां मैखुन खोमा टेस्टी जादों रुफुल टेस्टीखा हाय दाउ बेदर जाबाय आङो होनना बुंहरलायबाय Hai, ang daw betul jabai. Kayak macam rela. Daula kasih. ओमफ्राय आरो मा नै दाउला खासिखौ देखाय Ketau noa Mika. Ketau. बेखौबो देखाय भाजाखौ थास' बिबार थास' बिलाइ माबायावनो लांगोन बेखौ थोरसियावनो लानोसै